Fasalo ambasa sabjunalni sakthar mungbai उपनगर कम्युनिटी हल नगर ख्लाइजाखा महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि फिल सारा सिब्रे आसाइमानि साल पान्दा जाति गोथार मोसोंगै पान्दानो जेंसावै रेखा तिप्रा मथानि आचुकफां विजय कुमार रांखल मानजाखा आम्बासा साबजुनालनि चेयरमेन गुस्राइरि आंनो खबै गुबुन अजामारक बिसि कितिंगि हाइनो हाय किफिलि फाइफिरका महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि आसाइमानि साल 19 आगस्ट फासाल महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि फिल सारा सिब्रे आसाइमानि साल आबनि बागै फासाल बिसि ब्रुम ब्रुमनि हाइके हास्ते गोनांगै लुआ जिजाखा महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि फिल सारा सिब्रे आसाइमानि साल पान्दा आबा हाइकेनो आसाल आम्बासा साबजुनालनि साकथार मुंबाय उपनगर कम्युनिटी हल नगर ख्लाइजाखा महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि फिल सारा सिब्रे आसाइमानि साल पान्दा जाति गोथार मोसोंगै पान्दानो जेंसावै रेखा तिप्रा मथानि आचुकफां विजय कुमार रांखल मानजाखा आम्बासा साबजुनालनि चेयरमेन गुस्राइरि आंनो खबै गुबुन अजामारक साननि मुचुगो जे लास्ट क्राउन सिंहासन अथुबै मुकुट अक्टोबर हिवै जे त्रिपुरा इतिहासनि लास्ट राजानो महाराज बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर जायखौ बिनि शासन त्रिपुरा स्वाधीन त्रिपुरा शासन जे बिनि बिसिङाव लेखा फरा बिद्या জ্ঞান अनेक प्रेरणा रेखा गिलात पर्वत थाङै बिदिनो इउरप कान्ट्रियाव थाङै बर'नि डेभेलपमेन्ट लामा हंथों न' गंथों स्कुल कलेज हंथों आबो नुगै बिनि माखासे मानसुमानि त्रिपुरा बिसिङाव आगरतलाव एमबिबि कलेज हंथों स्कुल हंथों लामा हंथों जों नुखाय बिनि बिसिङाव भिजन दङ माने सिनामनानै जोंनि जातिनो बायदि प्रेरणा रिवै जोंनो उत्साह रिवै জ্ঞাन दोनानै महिलानि জ্ঞान शिक्षा दीक्षा नांगौ दामो दामो खायनो दंथ'नो आपतो बखनो लामाराव बखरो हायफोनो बहुत चेष्टा खालायखा सिंगार बीर हायते लेन घाटी बखलायखा महाराज बीर बिक्रम कलेज बखलायखा जुदा जुदा न' गंथों बिनि राजानि राजबारि हंथों बिनि जे मानसुमानि बिनि मारियाव जों नुखाय मडार्न आर्किटेक्ट of the society in development हंथों in education हंथों अबनो दावक जों नुगै दङ अबनो त्रिपुरा सारक दाबो अबतै रगनो बखावतनै दिनै बिनि 114 तम जे आचार्यमोनखौ बालायमानि त्रिपुराव खुन्दुं हंथों जुदा जुदा जायगायाव जोंना साब जुनार लेभेल हंथों डिस्ट्रिक्ट लेभेल हंथों ब्लक लेभेल हंथों जोंनि ब्रेनो हंथों जोंनि सिक आरो हंथों जत जायगानो दाबो बालाय जाथों पान्दानि पुइलानो महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुरनि मांप्लिव खुम्बगै बन बरम याफारका तिप्रा मथानि आचुकफां विजय कुमार रांखल ते आम्बासा साबजुनालनि चेयरमेन गुस्राइरि आंनो खबै गुबुन अजामारक आम्बासानि सिमि शेखरनि ककथुम चिनखरा